चिरां जिल्ला लावख्रिगुरि गामियाव रैखाथि बादायाव गंनै गामिजों 66 नखर थानो गोनां जानायफोरखौ चिरां जिल्ला BPFआ गोनां जाग्रा मुवा बेसाद हैदों। चिरां जिल्ला देवस्रि VCDC नि सिङाव गोग्लैनाय लावख्रिगुरि गामियाव जुब जुब अखा हानायनि जाहोनाव भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय निज्ला दैमानि लोमसावनानै गामि नाङैनो हालाय हाफाय थासारिजों मोगा-मोगि जानांदों, जायनि थाखाय थाग्रा न' गासैबो दै लोमसावजानानै गाज्रि थासारिजों सैनांदों। गामियारिफोरा हालाय हाफाय जानानै गामिनि गुदि फरायसालियाव थानांनायखौ दिनै चिरां जिल्ला BPF दोलोनि आरो चिरां जिल्ला 14 नं चिरां दुवार ब्लक BPF दोलोनिफ्राय सुलाद लाहैनायजों लोगोसे दिनै दुखु खस्थ'जों सैनांनाय रैखाथि बादायाव थानाय नखरफोरनो माइरं, दालि, थाव आरो मुलि बायदि बायदि जाग्रा मुवा हैनानै हेफाजाब होयो आरो सरकारनिसिम बे गामियाव बोसोरफ्रोमबो दैबाना जानायखौ होबथानो राहा लानो खावलायहरदों BPFनि मावथि आरो बे गामिनि गावबुरायाबो। गिबियाव नोंथांमोननि चेनेलनिसिम गिबि जों चिरां दुवार ब्लकनि जानानै आङो गाहाम हामलायथि बावबाय आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो बुंनो लुबैदों, बे मोनसे प्राकृतिक दुर्जग। दा बिनि गेजेराव आङो जायफ्रा एफेक्टेड जानाय फेमिलिफोर बिथांमोननि फेमिलिनिसिम दोलोनि जानानै गाहाम हामलायथि बावदों। बिसोरो खस्थ'जों बेहाय भुगिनानै दङ। दा जोङो फिसा मोनसे रिलिफ मेटेरियल्स ओरैनो लाबोदों, माइरं, मुलि, बिस्कुट, दैफोर एसे लाबोदों, दालिफोर, बेखिनिखौ जोङो सहाय खालामदों। बांसिनै आङो खावलायगोन, दिनै जोंहा सरकार दं हिसाबै सरकारा जाहाथे अति शीघ्रे गोख्रैनो बेबस्था खालामो, बे खस्थ' मोननाय नखरफोरनिसिम रिलिफ मेटेरियल्सफोर एसे होफैनांगौ आरो नायफैनांगौ आरो बेबस्था खालामनांगौ। आरो बे प्राकृतिक दुर्जगा जोङो मिथिगौ फैलायदोंमोन, प्रेसिडेन्ट दानि हिमन्त बिश्व शर्मा सारा बेहाय नायनानै थांदों। बियो थार सत्तेयाव माने दासिमाव बेनि मोनसे गोजोर बेबस्था गैया। बेखायनो आसा खालामदों दानि सरकारा माबा मोनसे नायफैनानै बेखौ थिरांथा खालामनानै होगोन होननानै आङो आर'ज खालामदों। फ्राय बे जाबाय थायो दिनैसिमबो माबायाखै आरो राहा लानो आरो मा बुंबावनो सानो? बेखौनो आं खावलायगोन गोख्रोङै, जाहाथे रुलिं सरकारा बेहाय आखाइ दं हिसाबै, पावार दं हिसाबै स्टेट सरकारजों रायज्लायनानै बेखौ पार्मानेन्टलि सलुसन खालामनो बेबस्था लानांगौ होननानै आङो दाबिनाय थाबाय। बेसेबांसो फेमिलि दङ? दा मोनथिनायाव बेहाय माखासेफ्रा थाफैजोबाखै, खिन्थु जायफोर थाफैदों बियो 66 नखर बिदि दङ होननानै आङो खोनादों। इनक्लुडिं माने बाहाय आदिबासि फेमिलिफोरबो दङ, 9 घरसो, बेखौ जोङो मिथिनो मोन्दों। ओंखायनो आं आसा खालामदों बे गासैबो फेमिलिफोरनि सायाव जाहाथे सरकारा नोजोर होयो, बेखौनो आं खावलायबाय थाबाय। जोंनि नैबे लावख्रिगुरि ओरैनो दानि प्राकृतिक दैनि नाख्रेबनायाव जि दिनै जोंहा BPF दोलोनिफ्राय माखासे जोंनो अनसुंथाइ जानाय खायद' होफैदों, बेखौ जोङो खुब गोजोननाय मोन्दों। मानोना जोंनि नैबे गासै नखर बायदि नाख्रेबनाय बा दैजों इनाय खालामजानायखौ सुफुंफैनायनि थाखाय दा जोंहा बेवहाय गोजोननाय दं आरो आसा खालामो जोङो बेबायदिनो जाहाथे फैबाय थानाय समाव बे नुजाथिनाय अलखदफोर जायोबा बेबायदिनो फैनानै जों रायजो राजाफोरखौ अनफैगोन, आं बेखिनिखौ खावलायहरबावदों। मानोना जोङो गामियारि हिसाबै गुबुन माखासे सोरबायदिखौ आथिं हमैबा जोङो मोनथिस्लाबनो मोना। बेनिखायनो जोङो बेफोरबायदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों बा गामि एरियानि गेजेरजों खोनाहैनाय लोगो लोगो बेफोरबायदि अनसुंथाइ फैयोबा जोङो गामियारि रायजो राजाफ्रा, आइ आफाफ्रा बयबो गोजोननाय मोनो। आङो सरकारनिसिम बे प्रब्लेमखौ जोबथाय होनो मा खावलायहरनो सानो सोलिफु सरकारसिम? जोंथ' सरकार बिथिंखौ जोङो खावलायहरो। मानोना जोंहा दिनैसिम नैबे दैजों जोङो नासयजानाय बा सिख्रेबजानाया जोङो रानिं बोसोरबा जाबाय दाजों। बे रानिं बोसोरबा जानायनिफ्राय जोङो हायोबा उदाङाव जोंनो थानो लुगैदों। दा उदांखौ माब्रैबा खालामना होगोन सरकार बिथिङा, जोङो बेखौ आसा खालामो अरायबो। माने सरकारा जाय सरकाराव दङ बा रुलिं सरकाराव थादों बा गुबुन माबाफ्राव दङ, गासै जयै जोंनि नैबे नाख्रेबजानाय दैखौ जाहाथे अननायनि गेजेरजों
प्रटेक्टनि राहा लायोबा जों मोजां मोनगौ आरो। सरकारनिफ्राय मा सुबिदा मोनगोन? सरकारनिफ्राय जोङो नैबे दानि थानायाव जोङो फार्स्ट हिसाबै जोङो सार्केलनिफ्राय जोङो एसे जानाय लोंनायखौ जों मोनबाय। दा गुबुन डिपार्टमेन्टफोरनिफ्राय मोनथ'वाखै, पाब्लिकनिफ्राय दै लाबोना होफैथ'बाय आरो बिनिफ्राय बिजेपि सरकारनिफ्राय बिदिनो बिथांमोनहाबो ओरैनो नायफैनायजों लोगोसे दै एरि लाबोग्रोदों, एसे बिस्कुट बिला लाबोग्रोदों। दा बिथांमोनहा होलांदों, जोङो फैफिनगोन माने जोङो बेखौ ओरैनो नायफैग्रोदोंल'। दा माला फैफिनगोन बे बिथांमोननि साननाय, जोङो दा बेखौ बुंथ'नो हाया। जायखिया बिथांमोनहा बेखौ आसा होलांदों आरो।